बर' हारिनि थाखाय माब्लाबो रं इनिसिएटिभ गोरोन्थि थांखि लाफेराखै। बर' हारिनि थाखाय माब्लाबो खहा जानाय खामानि मावफेराखै रायजो राजा नोंथांमोन। बिथाङानो जादों मानाव गेदेर प्रमद बर', आथिखालनि रायजो सभानि MP, बिटिआरनि बारग' CM मानाव गेदेर प्रमद बर'। रायजो राजा नोंथांमोन, मानोना नोंथांमोना मोनथिगौ 125 एमेन्डमेन्ट बिला माने लागु माने जाथारनोसै, इमप्लिमेन्टेसन जाथारनोसै रायजो राजा नोंथांमोन। थ' 125 एमेन्डमेन्ट बिला इमप्लिमेन्टेसन लागु जायोब्ला जोंनि थाखाय मा मुलाम्फा दङ बेखौ नोंथांमोननो दान्दिसे उनाव फोरमायगोन। दा बाथ्राया जादों रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोना बयबो मिथिगौ, नोंथांमोना बयबो खोनादों, मानोना BPFनि सानैसो दैदेनगिरिफोर दं, वर्कार्सफोर दङ। बिथांमोना बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इमप्लिमेन्ट जानायखौ गोबां बाजादोंमोन आरोना, गोबां माने हेंथा होदोंमोन, माने बिनि सायाव गोबां माने एगेन्स्टआव बाथ्रा बुंदोंमोन, हेंथा बाथ्रा बुंदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। दा नैबे जाहां जाथारनोसैखाय बिथांमोना मा बुंदों दिनै, माने जायोब्ला जोबोद मोजां जागोननो। दा माने जायोब्ला जोंनि थाखाय, बर' हारिनि थाखाय बिराद मोजां होननानै बुंदों आरोना। थ' रायजो राजा नोंथांमोन, माब्लाबा बुङो, माब्लाबा हेंथा होयो, माब्लाबा जायोब्ला मोजां होनो। दा बेखौ जोङो मा होननानै बुंगोन रायजो राजा नोंथांमोन? माने जोङो बेफोरबायदिखौ मा होनो नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो, बेफोरबायदि माने सिगांथिं खनसे बुंग्रा आरो उनथिं खनसे बुंग्राखौ मा होनना बुङो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै फोरमायहर। रायजो राजा नोंथांमोन, जोंहा 125 एमेन्डमेन्ट बिला जुदि इमप्लिमेन्टेसन जायोब्ला 40था समस्तिया 60था जागोन रायजो राजा नोंथांमोन। 60था समस्तियाव कनभार्ट जागोन। बेनिफ्राय डाइरेक्ट सेन्ट्रेल टु माने लकेल माने बिटिआर लकेल गभार्नमेन्ट, बिटिआर लकेल गभार्नमेन्ट डाइरेक्ट फान्डिं जागोन। माने इनडाइरेक्ट जानाय नङा, डाइरेक्ट जागोन। माने 1500 माने खौथि जिथुनाखि फाइनेन्सियेल फान्ड, नङा होमबा, फाइनेन्सियेल डेभेलपमेन्ट फान्ड, बियो डाइरेक्ट फान्डिं जागोन। थ' बियो जोंनि थाखाय, बर' हारिनि थाखाय मोजां नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बियो दुलाराय बर' हारिनि थाखायनो जोबोद मोजां आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' एसेबां मोजां, नङा होमबा, बे एसेबां मोजां जिथुनाखि 125 एमेन्डमेन्ट बिल, जिथुनाखि जोंनि माने नर्थ इस्टआव, नङा होमबा, मोनब्रै रायजोआव माने बियो इमप्लिमेन्टेसन जागोन। मोनब्रै रायजोआव इमप्लिमेन्टेसन जागोन। दा बेखौ नाजागासिनो दं माने। थ' रायजो राजा नोंथांमोन, बिनि अनगायैबो आरो बिथांमोनानो बुंबावदोंमोन, माने जिथुनाखि बिटिआर एकर्ड, पिस एकर्ड, बेखौ माबा दाउदै गला माबा माबि माने बायदि बायदि होनना बुंदोंमोन आरोना। नाथाय बे दाउदै गलानि गेजेरजोंनो, बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो जोंनि मा बर' रावा, बर' लेंगुवेजआ मा जाबाय, आसाम एस'सियेट लेंगुवेज जाबाय, आसामनि लोगो राव जाबाय रायजो राजा नोंथांमोन। भारतनि संबिजितनि कनस्टिटिउसननि माने 9थि सिडिउलाव हाबनाय मोनसे राव जाबाय, नङा होमबा, बे एकर्डनि गेजेरजोंनो। आरो लोगोसे जोंनि जिथुनाखि मा होनदोंमोन, बे एकर्डनि गेजेरजोंनो सेपारेट डाइरेक्टर अफ बड' मिडियामनि थाखाय मोनसे बेबो जाबाय। सेपारेट डाइरेक्टर अफ बड' मिडियाम माने गावनि रावजोंनो जोङो दिनै टेटनि परिखा लिरनो हायो, नङा होमबा। थिग बेबायदिनो माने जोङो गावनि रावजोंनो लिरनो हानाय मोनसे सुबिदाखौ मोननो हाबाय बै एकर्डनि गेजेरजोंनो। BKWC, नङा होमबा, बे एकर्डनि गेजेरजों BKWCआ जाबाय। बे एकर्डनि गेजेरजोंनो सनितपुर आरो बिश्वनाथआ
इनक्लुसन जाबाय नङा होमबा? बे एकर्डनि गेजेरजोंनो सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबनो हाबाय। माने BTC 6 सिडिउलनि आन्डाराव BTR जाहैबाय नङा होमबा? BTC BTR जाहैबाय नङा होमबा? थिग बेबायदिनो बिनि गेजेरजोंनो जोङो बेबायदिनो दा नैबे 125 एमेन्डमेन्ट बिलनि गेजेरजोंबो जोंनि बर' जाथिया आगानसे नङा आगाननै नङा आगानथाम आगानब्रै दावगानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। जोबोद गोजोनथावना दा बेबायदिनो राजखान्थि फैयोब्ला बिसायख'थि फैयोब्ला माने बायदि बायदि माने मोजां मोजां बाथ्राफोरखौबो मोजां मोजां इनिसियेटिभ थांखि लानायफोरखौबो माने नंखाय होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावग्राफोरबो दं आरोना। बेफोरनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। थेंक इउ, गोजोन्थों।